गिबियावनो बेयाव नुजाफैनाय गासै निउस चेनेलनि मावथि बिथांमोनखौ आङो गोजोननाय जासिग्रोबाय। बेजों लोगोसेनो बे निउस चेनेलखौ अनसायग्रा गासै नायगिरि बिथांमोननिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। दिनै नोंथांमोनखौ लेंहरनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंना आइ आफा बिएम इन्सटिटिउट पेरामेडिक्सनि 2025-26 एकाडेमिक सेसननि एडमिशना सोलिगासिनो दङ। दा बेखौ फोसावनो थाखाय नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों। बेनि गेजेरजों आङो जायफोर फरायसाफोरा पेरामेडिकेल कर्सखौ सोलोंनो गोसो जानानै दङ, आङो बिथांमोनखौ मिडियानि गेजेरजोंहाय फोरमायहरनो नागिरदों। जोंनि इन्सटिटिउटआवहाय गासै मोनब्रै कर्सफोरखौहाय जोङो दायो सोलिहोगासिनो दङ, बा बेखौ लानानै जोङो जोंनि इन्सटिटिउटखौ सामलायगासिनो दङ। बे कर्सफोरा जाहैबाय फारियै BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटार टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार एसिस्टेन्ट नार्सिं। बेयो सिलेबास कन्टेन्टआ एखेखाय बेखौ मोनसेयावनो दोननाय जाबाय। बेजों लोगोसे दङ लास्टआव जोंना BSS डिप्ल'मा इन एक्सरे एन्ड इमेजिं टेक्न'लजि, जाय माने रेडिअलजिनि मेन बाहागो। जाय बिथांमोनहा बे कर्सखौहाय सोलोंनो होननानै गोसो जानानै दं, बिथांमोनखौ थाबैनो जोंनि सोलोंसालिनि अफिससिम फैनानै गावनि मुंखौ थिसनफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनि सोलोंसालिनि मेन जायगाया जाहैबाय जोंना गोजोनपुरी जेडि रड। बे जोंनि सोलोंसालिनि मेन इन्सटिटिउटनि बिल्डिंनि साखाथियाव दङ जोंहा आइ हटेल, आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि सोलोंसालिनि अपोजिट साइडजों दङ आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाल। स' नोंथांमोनहा फैनानै आन्दायफैनांगौनि जेबो गोनो गोथो जानांगौ जेबो खोथा गैया। बेजों लोगोसे आरो जोंनि इन्सटिटिउटआवहाय जगाजग खालामनो थाखाय आङो मिडिया पार्सनफोरखौहाय गावसिनि स्क्रिनाव होनो थाखाय खावलायगोन। जानबुं नाम्बार दङ 9395899391, बे मोनसे, आरो गुबुन मोनसे जानबुं नाम्बार दंबावो 8135971844। दा बे आरोबाव मोनसे फोसावनांगौआ बेनो, जायफोर बिथांमोनहा जायगायाव फैनानै एडमिसन लाफैनो एसे गोनो गोथो जादों, बिथांमोनहा अनलाइननि थ्रुबो एडमिसनखौ लानो हागोन। बेयो जाहैबाय वाट्सएपनि गेजेरजों जिखिनि डकुमेन्ट्स नांगौ बेखौ जोंनो हरनानै बेनिफ्राय पेमेन्टखौहाय अनलाइन खालामहरबानो जागोन। बेनिफ्राय जोङो रिसिप्ट दाननानै जाय एडमिसन लाग्रा बिथांमोननो जोङो रेसपन्स हरफिननाय जागोन। दा बेबायदि थ्रुयैबो एडमिसन लानो हागोन। आरो बेनि अनगायै जोंहा अफलाइनथ' अफिसावनो जाखागोन एडमिसना। बेनोसै आरो, गोजोन्थों। जोंना बे कर्सखौ खालामनो थाखाय क्वालिफिकेसना जाहैबाय जोंना 10+2 नांगौ। बेनि अनगायैबो जायफोर माने 10+2 खालामनो हायाखै बा क्लास 10 पास जानानै दं, बेबो लाफैनो हागोन। लास्ट डेटखौहाय जोङो फेब्रुवारिनि जोबथा अक्ट'सिमहालागै जोङो एडमिसनखौ लाबाय थानाय जागोन। मेल फिमेल गासिबो। औ, दासिमाव नोंथांमोना जोंनि इन्सटिटिउटआवहाय दासिमबो पास आउट जाथ'वाखै। नैबे इयाराव पास जागोन। बिसोरो एप्रिलसिमहालागै फाइनाल एग्जाम लिरगोन। बे जोंनि फार्स्ट बेच, बिसोरनो पास आउट जागोन। जाय बिथांमोना बेयाव एडमिसन लाबाय बिथांमोना प्लेसमेन्टनि 100% प्लेसमेन्टनि सुबिदाफोर दङ। बे मोनसे मोजां कुइसन जादों। प्लेसमेन्टनि सुबिदाखौ जोंनि फारसेनिफ्राय होगोन। नाथाय मानसिफ्रा डाइरेक्ट प्लेसमेन्ट होननानै बुंनाय लोगो लोगो डाइरेक्ट खेबसेनो मोनगोन सानो। बे बिदि नङा। जाय सोलोंसाया फैनानै एडमिसन लाफैगोन, बेहाय सोलोंनायजों लोगोसे जोङो हानायखिनि प्लेसमेन्टखौ होनो नाजागोन। आरो बेजों लोगोसे जाय सोलोंसा बियो बांसिन गाव हारसिङै पारफरमेन्सखौहाय मोजां खालामनो नाजानांगोन इन्टारभिउ समावहाय। हस्टेलनि खाबु जोंनि पार्सनेलि जोंहा इन्सटिटिउटआ हस्टेल गैया, बाट जोंजोंनो नांजाबनाय जेरावहाय जोंनि इन्सटिटिउटआ दङ, बेजोंनो मोनसे पिजि दङ, गार्लस हस्टेल। आरो साखाथि फाखाथि जोंहा हौवाफोरनि थाखायबो पिजि हस्टेल दङ, बेफोराव थाफैनो हागोन।